ও দাদা কি খবর? হ্যাঁ কি মাছ? মাছে নাই? কি মাছ itu? লাহে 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 কি মাছ itu? বাটা মাছ। বাটা মাছ লোকেল আর নাই কুসা কুসা নাই কুসা কি দাম? কুসা নাই নে ইয়াতে কুসা কি দাম কিলো? 400 কিলো 400 লোকেল কুসা লোকেল একদম পাবো না খালি আনছিলো খালি আনছি गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द सोरांस्लाबनो मोनि खेत्रियाव मोनफैबाय जोंनि बरमा टिहु बेनिफ्राय खोलाजों फैना बेनिफ्राय बेबो बर' जोंनियाव जोंनि बड'लेण्डआवसो लामाफोरा माने मा दैबो लोमा माबो लोमा लामाफोरा जोंनियावसो गोबां गाज्रिबाव बेनिफ्राय खेत्रियाव दै लोमो नै खेत्रियाव फैयै फैयै नाथाय नै दै लोमजोबोनो दै लोमबाबो लामाया मोजांबाव मोजां ना मादै बे मा गामि खेत्रिनि बरागदिया ओमफ्राय बेफोर दै लोमजोबथारो लोमो बाबु लोमो बिसिनि गोजौ जायो दैया याव एसेनो खालाय जायो बिसिनि खालाय जायो ओमफ्राय दैज्लाङाव बबाव थायो दैज्लाङाव जोङो स्कुलफोराव थायो नै बेफोर स्कुलफोराव थायो ओं माने न'खौ गारै गारै स्कुलफोराव थाजोबो आरो ना थायो दे बाबु नोंसोर बबेनि जोंहा बाक्सानि बरमा मुसलपुर मिथिगौ खोनायो नुवाखै बाबु खोनायो नुवाखै ओमफ्राय इफोराव आलासि दंसै ओमफ्राय बेफोराव बर' गामिफोर हा फानै फानै खारलांबाय नामा ओरै जोंनिजों खारदों जोंसो नोंसो थादो बाबु खारजोबथारबाय खारनाया ओरै गेजेर गेजेर थांबाय थायो देग्लाय न'से आरो ओइ ओरैखै पालाखै थांदो पालाखै माने फानै फानै बे जेबो नङा दे नों भिडिअ फैगोन भिडिअ नोङो आं दा एख' फसा गैया जेबो नङा बेनिफ्राय माने दाबो खारै खारै थांगासिनो दं आरोना बेबो बर' जोंहा न'खरसे बिदा फंबाय जों नोंसोर न'खरसे बिदा फंबाय आं जाबाय गेदेर बे जाबाय उदै गावबुरा गामिनि बरिया जोंहानो ओरै बिबोनाङा जादों ओमफ्राय फिसाज्लाया जादों बरिया जोंहा आरो जोंनो पुरान जोंनि बिहावमोना जंगलखौ सेफायदोंमोननो गोदो एव बेनि कारनै जोङो दा बख'बा कारै जों बोजोंबो थाङाखै थांना मा जानो सब जायगायावबो एखे खेथि मावना जानो हा दोङो ना खुसिया मोनसोयो गासैबो मोनो दाबो दुब्लियाव खुसिया नागिरनो थांबा मोनगोन दाबो मोनगोन फुख्रिफोराव दंसै ना बेफोरखौ जाग' हाया आरो ना जाग' हाया थांबानो मोनबाय बायलायनाङा दुब्लियाव अब्ला जोंबो थांनोसै दा दुब्लियाव जोङो फैदो र' जायखिजाया जोङो फैदो नोंसोरनि गामियाव हाबगोन हाबनानै जोङो रायज्लायगोन बेनिफ्राय भिडिअ खालामना लांगोन जोङो मिथिबा इउटुबाव मबाइलाव नायनो थाखाय नोंसोरनि खेत्रिया माबायदि बिराद मोजां मोनो बाबु लांजाय जानाय नङाबा बिराद मोजां मोनो जोंनि जायगाया बे लांजाय जानायफोरा लांजाय जानायनिफ्रायनो जों दा गिनाय जादों जों गियाखै दा सिखाव खावजोबो नामा नोंसोरनिखौलाय खाव माने न'सेनि बोरमा मानैमोन लांबाय दाखालि बिसोरनि बोरमानि लांबाय आरो न'सेनि हांखो 12ता लांबाय प्रफेसार खथायबारि कलेजनि हांखोखौनो इमान गिदिर माबा हांसो मोननाय बाबुमोन 12ता मान लानांदो खाव लाङो ओमफ्राय मियानो ओइ जोंनि मियानो रास्ताखौ हमदोनो होसो हमदोनो सयराखौ ओइ जोंनि बाबुदिखैनि हासरानिया नोंसोरो खावै जायो होमबा बिसोरखौ खारनाबा राम मन्दिराव जों दिनै जाया लोङा जों फुजिनि जोंनिसो राम मन्दिरा किमान जुद्ध नांना राम मन्दिरखौ मोनदो नङा होमबा जों दिनै बेदर जायाबा मानो थानो हायाखै थिगानो जों बेदरखौनो जाया खामखौबो नांगौबा जायानो थां दिनै खानसेनि कारने सानसे जायाव जेबो जाया बेनिखायनो जों ओइ पुजो रेखासे आरो जोंबो पुजायाव हाबो शिबआव बेनि कारने आं थांदोंमोन नोंसोरो भाग्यआ मोजां नोंसोरखौबो नुबाय बाबुमोन बुहुनि होनना सोंदों आङो हामदो जेबो नङा जों माने नोंसानावबो दा मोना फैगोन हाबै नोंसानावबो दा मोना फैना नायफैगोन हा नोंसोरनि खेत्रिखौ जों नायग्रोना लानि माबायदि नोंसोर माबायदि मावनानै जायो माबायदि थायो माबायदि दैजों लोमजानानै थायो बेसेबां मोनसे गामियाव बेसेबांथा न'खर दोङो साख्रि मावनायफोर दंना गैया गामियाव साख्रिया दोङो थारमाने जोंहाबो फिसा खासे आसाम रायफलाव फिसालाया खामान्दा आं मिथिया फरायाखै नालाय आरो ओमफ्राय जोंहा
फिसाजो सासे बेवाइनि गेदेरनि मास्टारनि हौवाया मास्टर ओइ सयरायाव फरायनाय गथ'फोरालाय मा फरायो बेयाव हारसा फरायो ना बर' फरायो हारसा बर' गैयाना बर' गैया बर' गैया फरायनाया हारसा दंथो हारसा गोजा मास्टरानो बेसि पुलिसा दा गोदानै खानै मोनबोदो आरो ए आसामनि गोजा आसामनि गोजा बरिया होमबाथ' मोजाङानो अब्ला थाथ' जोङो बेरायफैगोन जोङो नायगोन दायो फैगोन खेत्री मा गामि होनदोंमोनलै नामानो बोरै मा होनदोंमोन बरागदिया खेत्री नायथानि खेत्री होननानै खोनाबाय थायो नालाय खेत्रियाव फैबाय जोङो खारबायनो दायो सोंबावगोन आरो बेजोंनो लोगोसे खेत्रियाव फैनायजों लोगोसे खुसिया सुनानै लांफाखानोसै माथो खालामनो अनुस्थान फैदो ना अलप दिनाव फैदो बरिया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाखि नायनोसै आरो खेत्रियाव मा मोनो मा बोरै उननि भिडिअ नुफिनगोन अब्ला लोगोफोर जय हिन्द